फै रनि बेनो आरो जोंफोर गामिया खोमसिबो जाबाय मोजाङै नुवाखैबो ना मोजाङानो गामियालाय औ गामि नालाय दुब्लि फोथार समायना आरो बेफोरजोंनो बुंफबनाय दंफां लाइफां आं आगोल बेबायदि गामिफोराव थाफेराखै जेखिंबो ग्रिन ग्रिन आरो समायना औ नोंसिनि न'आ बेसेबां गोजान दंबावो मोनसिगोन फै ससे थांब्लानो मोनसिगोन अ थौ ब्र माबा लाजिनायबो मोनदोंलै आं थारमाने बेबायदि आलासि जाफेराखै दायो मा लाजिनांगौ गावनि न' होननानै सानना ला गावनि न'नि मानसि होननानै साननानै ला मानसिफोराबो जोंफोरनि न'निनो होननानै सानना ला मा लाजिनखाय जेबो लाजिनाङा सब गासिबो न'निनो गोजा फै जेबो लाजिनाङा न'निनो मानसि गोजा फै जोंहाना खिन्थु न'फोरा बायला जिला दे नोंसोर मालाय फाखा न'आव थानाय मानसि मुगैयाबानो जाबाय दै ब्र मा बिदि बुङोब्रा आं धोनि गोरिबखौ सानालै मानसिया मोजां जानांगौ ब्र मानसिया औ फै खोनासंनाय बिफा बेबायदि थाबाय थाब्ला जानाय नंला गथ'आ मायबा प्रब्लेमाव गोग्लैखादों बियो नङाब्ला बेबायदि मबाइलखौबो सुइच अफ खालाया आरो आगोलथ' फन खालायबाय थानायखौबो हमाखैमोननो दाथ' मबाइलानो सुइच अफ मायबा मोनसे खालायदो बिफा औ आबा मायबा खैफोदफोराव गोग्लैनोबो हानाय बियो नै आबा गारिफोर हमनानै थांदो नङाबा क'क्राझारसिम सोरखौबा लानानै नङाबा जोंफोरबो थांसै गारि गंसे हमदो गामियाव फिफ्लि गारिबाबो अबा दंमारो गथ'आ नङाबा दासिम सफैगौ आरो गावआनो बुंथारदों दैबाना गोजा थांनो लामा मोनाखै होननानै बियो अबावबा फसिना दोनखायो बियो बेबायदि थाबाय थाब्ला जानाय नङा आबा थुदो गारिफोर हमनानै बिखौ नागिरना थांसै बेखौनोथ' सानदों आंबो दा थांब्लाबो फिफ्लि गारियावथ' थांनो हानाय नंला फिफ्लि गारिया बेटारिया जानाय नङा थांनो हानाय नङा गुबुन गारिसो हमनांगोन होमब्लालाय बिफा बै गामिनिनो सनादाम लोंहानि गारिखौनो हमहैया मानो औ थांनि र' होमब्लालाय गारिखौनो हमनो थांनि थां फिसा माबारै थां गोबौरा खालाय गोबौ खालायबा मा जायो मा मायो दैबानानि जागा थां माबारै थां जागोन र' जेबो जायाखै नोंसोर बांद्राय टेनसन लाबाय थानाङा बांद्राय सानबाय थानाङा जेबो बेबायदि गाज्रि जायाखै दे आं थांगोन नोंसोर टेनसन लानाङा मानोबा जोंहानि न'खरनि मानसिजोंल' बेबायदि जाबाय थायो सनि दखाफोरसो दाय दसाफोरसो दङ ना मायो मा गाज्रि नोजोरदि नांदों जोंफोरनि न'आव मोनसे जाबाय थायो सान्थि गैया दे जेबो दाय दसा नाङाखै दे बेफोरलाय गेजेर गेजेर जाखायो मानसिफोरनाव जेबो टेनसन लानाङा जेबो नङा बेफोरो नोंसोर बांद्राय सानबाय थानाङा आं थांसै डाइरेक्ट थांखागोन नामा आंबो थांफानो नामा बिफा नाङा आं नारखोखौ लांफागोन नारखोआ थांगोन मानो थाङा बे जलगद सानख'हायि बे खर' मेलेम गैयै हौवाया लैखोनसारा हौवाया सनानि सना होनो ओंखारदों हाबिलानो बे लैखोनसारा सानख'हायि हौवाया गावनावथ' फैसा थाखाया आंनाव गरनैसो थानायखौनो मेगन सादों बियो आंनाव गरनैसो थानायखौनो बिगोन बियो गावनाथ' पस्ट अफिस बेंक जेरावबो फैसा दोननाय थाखाया फाफि बोराया साला जानाय आरो खरसा खालायनायावल' ख्लाब मालायनि फैसा होनायावल'सो ख्लाब दा आंनि फैसाखौसो नोजोर नांदों खोमा बियो आंनिखौनो बिखागोन बियो बिमा नोंनि फैसाखौनो बख'नानै सनाखौ दानानै होदो होननानै बेबायदि बुंखागोन बियो फाफिया होथाराहाय आं गाबोननो थांनानै पस्ट अफिसाव फिक्स खालायना फैसिगोन आं बे फैसा एसे थानायखौबो नङाब्ला दिहुननांगौ जागोन पस्ट अफिसाव दोनब्लासो बे फिक्स खालामना दोनखागोन बख'नो हायि बायदि होमब्लासो होनो हानाय नङा आङो नङाब्ला बिखागोन बे फाफिफोरा मानिबा सना जरासे होनांगौ सनानि सना होनांगौ मानिबा सनानि फिसाखाय सारि लैखोनसारि सिख्लायानोसो ओजों फैहां ओजों थांहां मा मावो मा माया फात्ता गैया बेनोसो आङो सनानि सना होगोन दरखारनादों आङो आंनि फिसाफोरनि थाखाय जमायदों मानिबा होगोन आङो बाल्थिं गंसे हैगोन आं थांनानै बाल्थिं सनानि सना जरासे होनायाव बेसे दाम 15,000 20,000 थांगोन मोजां सना होनो गोनांबा दरखारनांदों आं होनो जोदौ गंसे नङाबा बाल्थिं गंसे हैगोन आं बेनिख्रुइ बारा हैखाया आङो दरखारनांदों आंखौथ' माथो होखायानो लासिया मानिबा सना होगोन आं दरखारनांदों थैबाबो होआहाय आं गावानोबा न'निफ्राय हाबा जानायाव नांगौ बायदि बुस्थु सना बाना मोनबोआखै आरो आं मालायनो होगोन दरखारनांदों अबाव थांमारदों रनिया आबा नों अबाव थांमारखौ आबा रनि नोंलाय खेबसेबो बिमाखौ गोसोखाङाखैना दे आं गोरोन्थि मावबाय आं नोंजों गाज्रि मावदों आं बेबायदि खालायनो नाङामोन थेवबोथ' नों खेबसे फन खालायनो हागौमोन ना नोंलाय गावनि जोनोमगिरि बिमाखौनो गोसोखाङाखैना नोंनि लाइफजों आं बेबायदि खालायबाय दिनै माबा मोनसे साननानै आंहाबो गोरोन्थि जाबाय आंबो नोंखौ निमाहा बिगोन फैबाथाय निमाहाबो बिगोन होननानै सानखादोंमोन आङो बेबायदि खामफ्लांबाय आङो बेबायदि खामला आङो नाथाय नोंथ' फैनांगौ ना खेबसेबाबोथ' फन खालायनांगौ
रनि नों दिनै गावनि जोनोमगिरि बिमाखौनो सिनायला जाय बिमाया नोंखौ उन्दैनिफ्रायनो खस्थ'यै फेदेरबाय फोलावबाय फरायहोबाय बिफा गैयाबाबो आंनो बिफा जानानैबो बिमा जानानैबो अननाय होनानै नोंसोरखौ खस्थ'यै फेदेरबाय फोलावबाय नाथाय दिनै फिसा बाथ्रानि थाखायनो नों आंजों नांज्लायनानै न'निफ्राय ओंखारलांबाय नोंखौ जुदि रावबो जेबो खालायाखैबो नों जुदि जेबो प्रब्लेमाव गोलैयाखैबो मानो नोङो बिमाखौ गोसोखाङाखै मानो फन खालायाखै खेबसेबो बिमानि अननायखौ बिमानि सेक्रिफाइसफोरखौ खेबसेयावनो बावगारबाय नोङो सासे सिख्लानि थाखायनो बेबायदि खालायबाय नों आबा बाथ्रायाबोलाय बेसेथ' गिदिरमोन आं एसे माने मा फिसा गोरोन्थि मावदोंमोन आं बेखौनो नोङो एसेबां गिदिर गोरोन्थि साननानै न'खौनो गारनानै थांबाय रागा जोंनानै एसेबां मानि इग' रनि मानि एसेबां इग' गावनिनो मोजांनि थाखाय बेफोरखौ खालायदोंमोन आङो आरो गावआनो एक्सिडेन्ट जानायावबो बेबायदि थै मोनि जायैयाव हाबिलाखौ लाबोनाय जादोंमोन गावखौ बासायनो थाखायनो आं बेफोरखौ खालायदोंमोन बेफोरखौ बावगारजोब्बाय बियो सिख्लानि थाखाय बेफोरखौ बावगारजोब्बाय बिमानि अननायफोरखौ बिमानि सेक्रिफाइसफोरखौ बिमायादि बेसे मा खस्थ' खालायनानै मा खालायबोदों बेफोरखौ बावगारजोब्बाय बियो खेबसेयावनो बेफोरबायदिनो जायो खोमा फिसाज्लाफोरा देरनायनि उनाव बिमाखौ सिनाया हिन्जाव सिख्लाफोरखौल' सिनायो फै मोनबाय जोंफोरनि न'आ बेनो जोंफोरनि बायला जिला न'आ न'आ रावबो गैया नामा न' सिङाव हाबना दं बिसोरो मोनाबायना र' आं लिंहरनि फै लाजिनो नाङा गावनि न' फै आयै आबै नै फैबाय आङो बेलाय माथो रादैसो खोमा आयौ आबौसो माथो बियो सफैबाय आयौ फैबायहाय गथ'आ मोजाङैनो र' आबौ र' आं बुंदोंमोन ना नोंसोर बांद्राय सानो होननानै फैबायानो दा नुदों मानसिया फैबायानो जा आबौ सना मा एथ' गोबाव जानाय दासो फैदों नोङो औ आबै माने एसेबां गोबाव जानाय आबा जोंलाय माथो दैबाना जादों होननायखाय अबावबा प्रब्लेमफोरावसो गोग्लैबाय नामा औ आबौ बेसे गिनाय मोनदोंमोन आङो फनखौबो हमा गावा सोर बे उननियालाय सोर आबौ सोरबा लोगो थाबोदों नामा नोङो फै आइ आरो आबै बियो आबै आयै नैबे रनि मोजाङै दंना आबै थैसिगोनहाय आं आबौ नोंलाय आबौ रनिखौलाय अबाव लोगो मोनबोखौ आयै मा जाखौ थां आलासिनि सियार लाबो औ फै बाबु फै माने बावगारलायलांदों आं र' जिरायनो हागोन र' लाबोनो र' सियार लाबोनि र' मा जाखो आबै जेबो नङा आबौ नोंसोरो माने आलासि लाबोथारा नालाय माने आलासि नुनायखाय मोजां मोनदों आं गोसोखौ फै आबौ फै इसोर बिदा फंबाय सानैबो ज' दिनै गावनि न'आवनो मेगनखौनो फोथायनो हायाखै आङो मा फोथायनो हायाखै आयै थां साहा फुदुंहैदो गुथालाबोथ' फैबाय साहाखौनो लोंसै थांनायबोथ' जाखाला बादावनोसो मिनिनोसो जादों आङो मिनिनायानो हामगोन दे आरो बादावनायखौलाय मानोथो नांबागौ मा जाखो आयै नोंलाय मा जानला माला रोंलाबायखौ नै नों नुवाखैना माबा गुथाला रनिखौबो लाबोफादों मा रनि औ आबा गुथाला रनिखौबो लाबोफादों नुदोंना समा सोलायमारबाय रनिया जोंफोरनि न'आव फैबाय दिनै गावनो मा बुंदों नों आयै रनि फैदों रनिया मानो फैखो जोंफोरनियाव माने सोरजों फैदों बियो माबोरै सिनायखौ माब्ला फैखौ मानो फैखौ बिलाय आया रंजानोसो नांगौ फिसाज्लाया न'आव फैदों मानो फैदों सोरजों फैदों माने गुथालजों फैबाय मानो फैदों मानो नांगौ आबा फैबाय फिसालाफोरा आंहा सानैबो फिसौज्लाया ज'नो थासिगोन खोमा नै दिनै फैबाय मोनथिजोब्बाय ना मायोबा बियो माथो आंखौलाय सिनायाखै मा सोमोनांथाव खोथालै रनिया दिनै जोंफोरनि न'आव फैफेरा आरो बेथ' गुथालखौ सिनाया गुथालाल'सो रनिखौ सिनायो बेनोथ'हाय हाबाब माबोरैबा फैखो बिसोरो अबावबा लोगो मोनलायखौ सानैबो बिदा फंबाय थारमाने गोबाव जानाया दैबानाफोरावनो लोगो मोननाय खोमा सानैबो बेनिखायनो फैबाय सानैबो ना दे जायखिजाया जेरैखि लोगो मोना मानो निजिनि गावनि न'आवथ' फैबाय बिफानि न'आव फैबाय दा बयखौबो लोगो मोनसिगोन बिनानाव बिफा बिमा बिदा र' थेवबो नों रादाय नुजाथ'नाङा र' बेयावनो थाथ' आं रायज्लायहैनि मा जानाय मा मानाय नोंखौ सिनायगोन बियो औ थांनाय माब्लाबा रायज्लायहैनाय मा जानाय
आं थांनि थाथ' नों बेयावनो नुजाथ'ङा मा नांबोगौ आरो बिदा फंबाय सानैजों लोगोसे फैलायदों मालाय आंथ' थांनो होखाला आब' रनिखौबो बेयावनो थाथोंसै बिदा फंबाय ज'नो फोथायनो हायाखै आङो रनिया दिनै गावनि न'आवनो फैदों नों बेयावनो थाथो र' ओंखारथ'नाङा हो ओंखारथ'नाङा मानो नों मिन्थियाखैना माखौ मादै रनि फैदों गुथालजों मा मादै रनि फैदों माबोरै सिनायखो बिलाय मोनथिया माबोरै सिनायखौ मा जादोंमोन नों जायखिजाया दानो ओंखारथ'नाङा दे आं थांनि रायज्लायनानै फैनि मा जादोंमोनबा सानैबो बिदा फंबाय मिनि फैदों माथो सिनायदोंना सिनायाखैथाय रनिया सिनायाखैसै खोमा बेनिखायनो फैदों र' आं रायज्लायनि नों ओंखारथ'नाङा दे औ ओंखारा दे माबायदि लोगो मोनलायखोथाय सानैबो बेनिफ्राय रनिया गारनानै फैनाया जोंफोरखौ क'क्राझारावसो दंफैखायोमोन खोमा बियो बिसोरसो मिन्थिसिगौ आरो बिदा फंबाय माबायदि लोगो मोनलायखौ मोनसे खोथायाथ' मोजां जाबाय दिनै बिदा फंबाय सानैबो लोगो मोनलायबाय न'आव फैबाय नाथाय बिसोरो बुंनाय बायदिब्लाथ' रनिया बिसोरखौ सैया होननानै बुंदोंमोन बे न'खरखौ सैया होनना बुंदोंमोन मानो फैदोंबा मानो फैदों माने रनियाथ' सिनायाना बेनिफ्रायथ' रनिया ओरैनो सैखाया जुदि आंखौ बिसिनि न'आव नुयो आरो बाथ्राफोरखौ जुदि मोनथिजोबो नांस्लाय खमलायसो जाबावगोन ना मायबा आंखौ नुनानै रागा जोंबावगोन खोमा बियो बिसोरखौ ओरैनो सैखायाबा आरो आंखौ नुब्ला बिसिनि न'आव सानगोन खोमा लाबोना दोनफैदों होननानै रनिया बेयाव मानो फैखो आरो हरखाबनो बिथ' मिथिया जोंफोरखौ बेयाव दं होननानै बिथ' जोंफोरखौ गुवाहाटियाव आलाय सिलाय गारबोदोंमोन मानो बेयावसो फैखो बियो जोंखौबोथ' नागिरना थांनो हागौमोन जोंफोरखौ नुब्ला रनिया रागा जोंगोन खोमा रुमाव थानो गारै नोंसोर खारखोमाबोदों होननानै मा जामारनायबा दा रायज्लायबासो मोनथिसिगोन बै साइडनिफ्राय नायखोमाहैनि र' आङो